फिफा फिसा मन्दिराव दा मान हैनो थांबाय आं होथ'लायला बिसोर हैथोंसै सानैजों हैनो थांबाय नै बिसोरो आं होथ'ला नै हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय बयनिसिमबो उन्दैयाबो उन्दैहाय आङो दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों होनबा लोगोफोर आङो दिनै सानदिदिङाव थांनो फ्रि टाइम नालाय बेरायहैनो नागिरदों लोगोफोर नै गरमाव गोसोम गानलाबायबाय नै ओमफ्रायहाय भिडिअआथ' आङो मानसि नुबा जा खेबनोबो लाजियो बेनिखायनो मोजां जाया जानो हागौ आरो मानसि नुबा रायज्लायनोबो लाजियो आङो भिडिअ खेबनायबाबो ओरै बोख्लायनानै लायोना बेनिखायनो आंनि भिडिअआ मोजां जाया जानो हागौ आङो जा हायो दा दिन्थिलांबाय थानोसै मानसि नुबाथ' आङो खेबनो लाजिखायो ओमफ्राय मानसि गैयाबा बिदिनो बानायसैलाय आरो दोनथ'सैलाय बेबायदि खालायो आं भिडिअखौ बेनिखायनो मोजां जाया जानो हागौ आंनि भिडिअआ आरो भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ आं मोनसे प्लिज रिकुवेस्ट मोनसे खावलायनाय आरो मोनसे रिकुवेस्ट आंनि बे मदननि ब्लग्सखौ जाय जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ दाबायना हो लोगोसे कमेन्ट खालाय लोगोफोर जों दा थांबाय थानोसै ओमफ्राय नै दा थांफाग्राफ्रा नायदो नै माबायदि थांग्राफ्रा थौदो बिदिबा नै थांग्राफोरा साथामजों थांसै जोंहाथ' साथामजोंसो थांखायो फेमिलियाव बहा थांनो सान्दोदिङा दा थांबाय थानोसै ना दा थांबाय थानोसै दाहाय जायगा मोनैबा देखायनोसै दे होमबालाय थौदो गारि गाखोनोसै थौदो नै सान्दोदिङा हाबनाय गिरा नै दा गारि साबाय खेबबाय आङो थौदो गारि साबाय खेबहरनाय जाबाय हाबलांसैना बेजोंनो र' ओमफ्राय नै जों दा मोनफैबाय ब्रह्मपुत्र मोनफैबाय गेटखौथ' बारबोखाबाय नै दा माबायदि नै दैया ओरैबायदि देरखादोंना नै माबायदिहाय नै ओरैबायदि देरखादों नै रोमै रोमै नुहुरखायो ओरैबायदिखा दैयाबो ओरैबायदि देरदों ओमफ्राय बे ओरै बारनाय ओरै बे ओरै माबा गोग्लैबावोदां बे ओरै खोलाथारनिया बांलादेश गोलैयोदां बिराद दै देरदोंहाय आयौ ओमफ्राय नै ओरैहाय बे हाजोथिंजाय ओरै फैबाय नै जोङो दा मन्दिराव एसे हाबहैसै नै हाजो गोजौआवहाय ओरैहाय नै बैयाव नै मन्दिराहाय नै ओरै हाबलांबाय थानोसै जोङो नै लंग'आहाय नै माबायदि नै सान्दोदिङा माबा लिरलायना दोनथारदों नै फिफा फिसा मन्दिराव दा मान हैनो थांबाय आं होथ'लायला बिसोर हैथोंसै सानैजों हैनो थांबाय नै बिसोरो आं होथ'ला नै गावसोरसो नै बिमा मनसा देबिया नै मान होबाय बिसोरोहाय नै फिफा फिसा आं होलायलायला दे होथोंसै बिसोरोहाय बिमा मनसा देबियाहाय नै जा नायनो मोजां खानायलाय आयु समायना रमायनाथार आइया नै सिङाव ओमफ्राय आयु आइ बिसहरि होनो नामा जोंनि बर'आव आइ बिसहरि होनो नामा ओरैहाय माबायदि ओरैहाय नै दाखालिनि माबानि मोनदां बे बल बम माबा खालायनाय जागौमोनदां सिफायजोबाखै दाबोनो हाजो गोजौआव एखेबारे नै माबायदि नै बेवहाय बिमा खालि दङ ओमफ्राय बैहाय बेखौ नाहरबावाखै आं बेहा आफा बोराइ बाथौ ना मा होनो ना लोगोफोर बेहाय आफा बोराइ बाथौ दं बाहाय है आजाव बोरै बोरै जाखो आजाया फैसा होना फैबाय आजा औ आजाया फैसा होग्रायाबो फैसा होना फैबाय जोङो आजा फैसा होग्रा नै खुसिबावसो आजाया फैसा होना फैनानै आजाया बेसेबां होखोब्ला आजा फैसाखौनो होनो रोंदो आजा नंगौना नङा आजाया थगायखो ना माखो ओमफ्राय दा जिरायनोसै ना थांनोसै आयदै थौबैथिं थांसै थौदो है अखा हानो नागिरदों थाब थाब फै बिल्डिं लुगासिनो दंहाय ओरैहाय नै दा माबागासिनो दङ बिल्डिं ओरै माबागासिनो दङ बे ओरैहाय नै बानायदों नै बानायगासिनो दं ओमफ्राय हाजोफ्राथ' नै जा मोजां मोजांखा सिनारिफ्राथ' जा साइज गारिहाय बै मा बिफां बे बेल बिफां ना माबा होनदां ओहो बेल बिफां नङा बै बिफां बार नांग्राया मा होनो बे गोजौआव हाजो गोजौआव नै सिगुन खात बिफांफ्राबो मोजां मोजां दंथारो जा सिगुन खात दङ बिथिंहाय ओमफ्राय ओरै बिफाङा जा मोजां मोजांखा नै ओरैबायदि समायनाखाहाय ओरैबो जा मोजां लुबाय बेखौबा मा खालायगोनथाय आफा शिबनि माबासो खालायगोन नामाथाय गोजौआव दैहु खानाय दं नै मा खालायगोन बेखौ हाथ'वाखै नै जा मोजां मोजां बानायसिनथारबाय न'खौ आगोलफोरनिफ्राय साबसिन जासिनथारबाय दा फैद' नै फैद'
ओमफ्राय जोङो दा थांफिननो नागिरबाय नै दा थांबाय थानोसै बैनि ब्रह्मपुत्र एसे देरनायखौ नायलांबावसै जोङो जा देरखादों ब्रह्मपुत्रआ जि फाना माबा बोरैबा मावग्लुंलायनायथारजों दा थांबाय थानोसै र' गराय देखेन गराय साम'खौहाय बिराद मैलामोनहाय ओरै बेरायहैनायाव लाबोनाय खोला गेन्द्राबिदाव लाबोनायमोन जा मैलाखा दसे मानजिखांनानै आङो लेबुसो सेबनानै दोनदों दा एवनोसै आं मोजां एवनानै सबाय होसनसै साम'आनो अयथासार मैला जि गोबाव साबाय आं सायजोबनो हायासै सेरनै साम' गोरलै खिन्थि माखासे गारबायसो आङो साम'आनो बिदि एरबा माबा हा गावसिला ओंखारो होनदों नामा दैया दा एसे रानहां जाबाय आंना साम' एवनाया बारा ख्र' होनबाथ' माबा हा गावसिला ओंखारो होनना बुङोना मानसिफोराहाय दा आङो दसे खोबहाब एवनोसै साम'खौहाय एरनोसैलाय आङो नै खामथाबा दिगदार जागोन ना एसे एरहोलाङाबानो एसे एरबाय थानोसै आङो दसे खोबहाबनो संख्रि एसे हरसै आङो साम' एवनायावनो एसेल' हरगोन नङाबाथ' सबायावबो होखादों आं रुनायाव नङाबाथ' दा बाब्बा दिगदार जागोन ना एसे सारलाना होनोसै आङो माला मा जाबावगोनहाय एसे सारलाना हरसै आङो सबायाबो रुइखाजोब्बाय रुइनाया आंनाव बारासो जाबाय नामाथाय एसे खोबथ'ना दोनसैहाय दा एरबा मोनामलाबायगोनसो नङाबा ओइ बेरबाय आयौ खामथाबबायसो नै आंनाहाय बेरबायमोन दै फैखाबायसो आङो खामथाबबाय र' खामथाबबायमोन आं र' अब्लासो बिराद खामबायसोमोन आंहा जानला खामबायमोनहाय बेखौ बानलु देनायानो आंना जेंगाव मैथा जेंगावनि बानलु देनायानो आंनाहाय गेब्लेजोबाखैहाय गेलेनाया ओमफ्राय एसे सामब्राम गुफुर बिगुरा एसे थानाय जादों खामबायमोन एसे सारसो एवनांबाय आङो जालासोमोन माथो एसेसो बेरबाय बेरहो दै होस्रो एवबाय थानोसै आङो ओमफ्राय सबाय होसनसै सबायाबो गोदौफावलायलायबायमोन आंहा जारलायानो जोबदियाहाय दा मिट मस्ला एसे सारस्रोनसै आङो सबाय होसननांसिगोनहाय एसे सारनानै होखानोसै एवनायावनो मिट मस्ला होबाय जारलाहाय बेफोरखौ जानांगौबाबो बिराद खस्थ'नि जि गोबाव एवबाय आं सबाय होनोसै आङो दानिया गाइसमोन आं सबायखौ होसननोसै दै लोगोफोर सबायखौ आङो दाना होसननोसै होसनबायानो आङो दा गाव गोदौबाय थाथोंसै मारै गोदौथोंसै गावहाय होसनबायानो आङो आराम गोदौथोंसै दा गाव गोदौबाय थाथोंसै आं खोबहाबनानै दसे दोनथ'नोसै बेखौ होबायानो आङो दा सबायजों साम'जों नै गोदौबाय आंना नै गोदौगासिनो दङ जारौ जाथारबाय एखेबारेनो जाथावथावनो ओमफ्राय दा आङो गंगार दुन्दिया बिलाइ देनानै हरनोसै गिदिर होबा गांगाब गांथाब मोनो आङो दा गंगार दुन्दिया बिलाइखौ एसे देनानै हरनोसै आङो ओरैबायदि साइज जाखाबाय नै आयौ मबाइलाव बारा मोजां नुवाखैना मोगथाङाव ओरैबायदि जारौ जाखाथारबाय एखेबारे जाथावथाव जि गोथाव मोदोमबाय मस्ला मस्लियानो जा मोदोमखाबायहाय दा गंगार दुन्दिया बिलाइखौ आं होसननोसै ओमफ्राय गेलासावसो देदों दै लोगोफोरनो गेलासाव थाब गेब्लेयोना थबसिफ्रा थख्ल' होनलायलायोना नै दा होसनबाय आङो नै बिलाइखौहाय गोथाव मोदोमलायखाबाय दै बरिया गोथाव जाखासिगोन टेस्टि बेबायदि टेस्टि कालार ओरैबायदि कालारफुल जाखाबाय गोथावानो जुत गैयै जाखासिगोन सासे मानसिया खिफिज्रायलायखासिगोनदां जानायानो मोनहां जाथारबाय नै लोगोफोर नै साम'आनो जि गोरलै जिगोरखा बेखौ एथ' खस्थ' सायबाय आं ओमफ्राय माखासेहाय गारहैफिनसै दैयाव साम' सेरनैखौ सायजोबासै आङो सानैल'खा जानायानो ओइ जि मैलाथारहाय बे खोला गेन्द्रा बिलायाव लाबोनायमोन बे साम'आ माबायाव थांबा सान्दो दिङा हाजोआव थांबा मोजां नङाहाय बारा गेसाव गोफोन फानथारदोंहाय हिनजावफ्रा जारला बारलानो बिदिखि फानो साम'खौ हिनजावफोर दा साम'आ माबायदि रुइदों दा एसे साखि नायनोसै आङो माबायदि रुइदों माबायदि रुइयाखै मोजाङै रुइदोंबाथ' मोजाङै थरल' गगोन ना बेखौ आं एसे साखि नायनि
दायोहाय दा रुइनाया रुइबाय मोजाङानो ओमफ्राय संख्रि नांबावगौ ओमफ्राय एसे संख्रि होबावनोसै रुइनायालाय रुइखाबाय आरो इसिबां मानि गाज्रि जायासै ओरैबायदि गोथावखा साम'आबो ओरै सबायाबो जा रस गोनां जाखादोंना रुइनायालाय रुइबाय एसे माबाबावथोंसै जब्बावथोंसै एसे साम'आलाय ओरैबायदि माबामोन ओरैबायदि ओंख्रिया ओरैबायदि गोथाव जाबाय ओमफ्राय साम'आनो गोरलै गोरलै माबा सानब्रै सानबानि खनहाबनानै दोननायसो होनदां बेयो एखे गोरलै गोरलै मोदोमा हामग्लिजोबनाय माबायदि साम' फानखो बिसोर हिनजावफोरा आंनोहाय माबायदि साम' मोनबोबाय आङो एखेबारे एखे हामग्लिजोबनाय गेसावबो दंमोन बिराद गेसाव दं साम'आ हले थगायसो खननायलायनो थगायनायानो नों हिनजावफोर नुबा लब जाग्रा नालाय थगायजादों आरो ओरैजायहाय नै दाउ बिगुर सावबाय नै बाल्थिङाव होनानै दा साम'खौ जाखानाय नङा बे दाउ बिगुर माबा बिगुर अमा बेदरल' जाखायो ओमफ्राय नै गामलायाव दङ बेखौ दांथारसिगोनलाय बे साम' जायाथ' बे दा थैनोबो जानाय नङा बे साम' दाउ बिगुरजों जासिगोन बे सबाय जहल जानानैहाय आं दा ओंख्रिया मोनबाय लोगोफोर फाइनालि ओंख्रिया मोनखाबायानो आं दा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै लोगोफोर आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय